हेलो लोगोफोर जोंहा बाजै लाना फैदों आङो नै मोनफैबाय आरोना जों बाजै लाहानाव आङो दा नायलांबाय थादों आरोना लोगोफोर आबौ आबौलै नैबे मा औवा जाथि औवा दोसो बेर दुमनो हायोना बाजैदांदो बिबार खानो थांनायदो माबानि मा होनो बाथौ दुमनो नायदों ना ओंखायनो बिबार खानो थांनायदो जों खानैया जोंहा बिबार खानाय जाबाय ना बाजै थांसै फैदो
एसेनोसै आरोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय ना लोगोफोर